लोगोफोर नै मादैना आलु जहलजों ना गोरानजों संबाय दुन्दिया गोरलै होनानै मोदोमफ्रुलाय थानोसै मादैया लोगोफोर आंहा अमा गोलाव गोलाव रुलायबाय नै आं बेखौ एवाखै डाइरेक्ट संख्रि बानलु हालदै होनानै ओरैनो खलस' खलस' रुबाय आं जि गोबाव रुबाय हेल' सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैयानो जानायनिफ्रायसो नोंसोरखौ बरायहरबाय जेबो कन्टेन्ट गैया सनाफोरनि अमा गोलाव गोलावल' जानो नागिरबाय आं अमा मोनजायो सानथाम सानब्रै एसे गोबाव जाबायलै सप्ता खनसेयानो जाबाय दा अमा मोनजायो बेखायनो दिनै अमा माखा माखा जानोसैलाय ओमफ्राय बेदरफोरखौनो जेखौबो जानो लुगैयालै खालि अमा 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 ना अमा बयनिबो फेभारिट अमा माथो होनबावनो आरो दिनै बोथोराबो गोजांदोंना जि मोजां अमा जानो दिना एकदम होथारसै मादैया बानलु बाथोन सिफ्लेनांगौलै ओमफ्राय नैबे आलु जहलजों नाजोंलै लोगोफोर ना गोरानजों बानलु बाथोन होनबाथाय आरो माथो रायलायबावनो दुन्दिया बाथोन होनबाथाय बेखौ जानो दोनसै जानो हाना हाया ओमफ्राय आङो बेदरखौसो जाग्रोगोन दै लोगोफोर बेदरखौ ओरैनो रुदों एवाखै जानोसैलाय एक्सारसाइज खालामसै ओइ उदैखौ सोमावबानो बे थाङो जेबो नङा खस्थ' खालामनांगौ जानानै जानानै खस्थ' खालामनांगौ गोदो जेरखम माइ सौवोमोन माइ गायोमोन दाथ' बिदि गैला नालाय ओमफ्राय एक्सारसाइज खालामबाय आरो आं दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै दिनैबो जोबजासिम नायलांदोलाय आंनि जानायनि भिडिअखौ आक्रमण होनोसै जि गोथाव जादों आलु जहला आरो गुदुंथारलै जि गुदुं दासो मोनदोंना आयु दांनो हाया जानो लुबैबाबो बेस्थ'सै अमाया दिसिसो लोगोफोर जि गोथाव ना गोरानजों आलुजों आलु गोरलैया गोथाव जाथारदों सामब्राम गुफुर नै सामब्राम गुफुर गिदिर गिदिर
जि मोजां रुफादोंना गोथाव जाथारदों बोरमा बेदरावबो जि गोथाव मोनजायो नासु बिदि हानहरबाथाय बावलायलायो दैयाबो जि गोथाव अरनो खायदा जाबाय गुसुलाय दिनै बोथोरा बेहाय मा होनबाय थादों आंनालाय जा गोथावखा अमाया अमा दिसना अमा दिसखौलाय आरो माथो होनबावनो मिलौखोलायो बिदि अरजाबाय थायालै गिदिर गिदिर Rangking jawa guys last bank kono dub bar khobai orno online na khebna मासे बे माबा थौथा सिङाव हाबना दं मानै ओंखारबाय लोगोफोर दा फिसा फिसाया मानै बिमा दसनाफोर आं हारसिं जाबाय थानोसै अरखाबाय थानोसै नोंसोरजों अरखाबाय थाला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दे सनाफोर